खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि फरायग्रोबाय दिनै 4 सेप्तेम्बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि नोंथाङा दिनै सोरबा गोदान अनजालिखौ लोगो मोनगोन नोंथांनि गोसोआव दिनै रमान्सनि बार बारगोन गोसो थोलायनायफोरनि नायनाया बांगोन मेष राशि नोंथांनि थाखाय गाज्रिसिन माबा मोनसे दायनि थाखाय पुलिसजों खाजानो हागौ नोंथांनि गोसोआव बिखाया दुखु होगोन मिथुन राशि फालांगियारिफोरनि थाखाय मोजां धोन मोनगोन मावनो लानाय खामानिया जाफुंसारगोन कर्कट राशि नोंथाङा दिनै माबा मोनसे मोननो हास्थायग्रा गोसोआ उरां फारां मोनगोन सिंह राशि दिनैनि साना नोंथांनि जोबोरै गाज्रि सान नोंथांनि खलदा खमायलांगोन नोंथाङा जोबोद सांग्रां बाहायनाया मोजां कन्या राशि नोंथाङा दिनै सोरजोंबा दुखु जागोन दुखुनि लैथोआव गोजावनानै गावखौनो हानाय नङा दिनैनि साना दुखु दाहानि गेजेरजों बारलांगोन तुला राशि खाफाल मोजां नोंथांनि मोजां मोननाय सिख्लाया नोंथांनाव हारसिंखौ साननायफ्रा जाफुंगोन वृश्चिक राशि माबा मोनसे मोननो हागौ साख्रिनि आनजाद होदोंब्ला नोंथांनि मोजां जागोन नोंथाङा दिनै लोमजानो हागौ देहायाव सानाय सुनाय थाथेरनो हागोन जानाय लोंनायाव सांग्रां जा मकर राशि साननायफोरा जाफुंनाय नङा नोंथांनि गोसोआव जोबोरै दुखु मोनगोन दिनैनि साना दुखुजोंनो बारलांगोन कुम्भ राशि नोंथांनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां नोंथाङा माबा मोनसे खामानि मावनो खाबु मोनगोन खामानि मावनो थुलु लायोब्ला मोनगोन मीन राशि नोंथांनि गाज्रि सान माबा मोनसे खामानि मावफ्लांबा जिंगासिनो गोनां जागोन हानाय हयै मावनाया नोंथांनि साबसिन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथाङा मोजाङै बेखौ बड'लेण्ड बुब्लि जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 7676135188 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन अब्ला आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दान अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक